दिनै 2026 मायथाइनि 14 जुलाइ दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ दिनै आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुमानि दिनै स्निथि सान। सोंनाय फिननाय समजों जागायदों सदननि हाबा-हुखा। सदनाव गोबां गोनांथार आयदानि सायाव सावरायनाय जादों। जर'खायै मोन 6 हारिसानो जनजाति होनाय आयदानि सायाव सदनाव सोंथि लाबोदों एमएलए वाजेद आली चौधुरी बिथाङा। मख'नो गोनांदि बावखुंग्रि बियाबनि एमएलए रुपम रय बिथाङा दिनै गावनि उनसुलि बिसिजों दोरोङारि खसाब गाननानै आसाम आयेन आफादनि जथुमायाव नुजाथिफैदों। जाय समाव बर' हारिनि गेजेराव बर' खृष्टानखौ लानानै दान्थे-बिदान्थे जागासिनो दङ, बे समाव बर' खृष्टानफोरनि दैदेनगिरि बिथांमोननि आखाइनिफ्राय बिस्वजित दैमारि बिथांनो गोथार बाइबेल गथायनाय सावगारिया समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। बर'फोरनि गेजेराव गादां मुंनि गोदान मोनसे दामजुनि जोनोम। आसाम गौरब बारलांफा नार्जारि बिथांनि नाजानायाव संदिहुनजादों गादां मुंनि गोदान मोनसे दामजु। गोदानै दिहुनजानाय बे दामजुआ दोरोङारि दामजुनि आखुथाय गोनां, जाय औवाजों बानायजानाय। गोदानै दिहुनजानाय बे गादां मुंनि दामजुआ बर'फोरनि दामजुआरि हारिमुनि फारिलाइखौ बांहोनायाव हेफाजाब होगोन आरो बर'फोरनि दामजुआरि हारिमुखौ जौगाहोनायाव गोनां मोनसे बिफाव लादों। जौगाखां आसामनि जौगाखां नुथाय, जाय सावगारिया समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। बे दुखुनांथाव सावगारियानो जादों गुवाहाटीनि लेङाइ नोगोर रानि नुमाली फोथारनि साबस्रि सिबिथायनि सुबिदाखौ लानो थाखाय बाननानै एबा सांगिनानै लादों सासे बेरामि आइजोखौ। ओनसोलनि सुबुंफोरा एम्बुलेन्स गैयैलाय जायगानि सुबुंफोरा सासे बेरामिखौ बाननानै एबा सांगिनानै खाथिनि देहा फाहामसालिसिम लांनो गोनां जादों। ओनसोलनि सुबुंफोरा सावस्रि सिबिथायखौ लानानै जिंगा सिखांदों। आइआइटि हायद्राबादाव बि.टेक केमिकेल फरायहैनो गोसो कुणाल बर'आ, नाथाय दुखुनि बाथ्रा रांखावरिनि आंखालाव मुं थिसननो गोब्राब जादों फरायसा कुणाल बर'आ। बेनिखायनो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनिसिम मदद नागिरदों फरायसा आरो नखरनि बिमा-बिफाया। हरिसिंगा खान्थालगुरि गामिनि जादु बर' आरो रिया बर'नि फिसाज्ला कुणाल बर'आ बि.टेक केमिकेल फरायनो एन्ट्रेन्स उथ्रिसारबाय। लोगोसे मुं थिसननोबो आइआइटि हायद्राबादाव मासिबो मोनदों होनना खौरां मोननाय जादों। प्रमद बर' बिथांजों आंखौ रुजुना मुलाम्फा गैया होनना हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। धुबुरी कक्राझार जिल्लानि सिमा ओनसोलाव बिटिसि सोरखारा दालां लुदों। तुम्बुगावआव बावनाय दैमानि सायाव लुनाय दालां बेखेवना होदों बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। जों खामानि मावग्रा मानसि, रां गैयाब्लाबो बाखियाव खामानि मावो होनना बिबुंथि होदों हाग्रामा महिलारि बिथाङा। प्रमद बर' खुन, মই খুন, ইয়াত এইবিলাক কথা কিয় সুধে? प्रमद बर' লগত মোৰ লগত কিবা তুলনা কৰা যায়? प्रमद बर' ক'ব পাৰে, বহুত কথা কয়, কিন্তু কাম নকৰে। আমাৰতো হ'ল পইচা নাথাকিলেও বাকীতে কাম কৰে। আমি আমাৰ সাহস আছে। পইচা নাথাকিলে কি হ'ব? এতিয়াও পইচা দিব পৰা নাই, কিন্তু বাকীত কাম কৰিছোঁ আমি। আমাৰ সাহস আছে। प्रमद बर' খুন, মই খুন, ইয়াত এইবিলাক কথা কিয় সুধে? प्रमद बर' লগত মোৰ লগত কিবা তুলনা কৰা যায়? गुबुन हारिनि नोजोराव बर' आइजोफोरा आरोबाव बेसेबां बोलि जाबावनो? कक्राझारनि कदमतलायाव थानाय लिटिल सरोजनी नगर गलानि बिगोमा एबा राजस्थाननि हौवा अमृतम राष्ट्रगिरजों गाज्रि आखु बाहायजानाय हिनजावसाफोरा माखासे अजद दैखांदों। जाथायाथ' जेबो जानांगौ गैयामोन आरो बाव जास्ट आङो बेलासि टाइम जाबाय नालाय, जों हाजिराफोरथ' ओंखाम उखैखागोन, मावदों जेनेबा 8टानिफ्राय मावो जोङो। ओंख्रिल' लायनो थांदों। हे खाथियावनो हटेल दं नालाय, ओंख्रिल' लायनो थांदोंमोन आं। बेयाव होगदाव फैबाय। होगदाव फैनायाव दे जाबाय, बे होगदावनायखौ आं बाद दोनबाय। ओमफ्राय आङो डाइरेक्ट मोखाङावनो बुंबाय, नों मानो मोदोम दाङो मावग्राफोरनिखौ? जों वार्कार्ससो, नोंजों मोदोम दांजानो फैया जों बाहाय होननानै बुंबाय आङो। बिसोर मोदोम दाङो, हौवाया मोदोम दाङो, हिनजावफोरनि मोदोम दाङो, एवथुयो, ओमफ्राय खानाय बोलाबायो। थाग्राफोरनि जाय मानसिफ्रा गावसोरनाव थानानै मावो बिसोरखौ मा खालामो होनबा बिसोरो दाङो मोदोमाव, ओमफ्राय बिदिनो सेक्सुवेलि माबा खालामो आरो मा होनो बेखौ, लिङो आरो सेक्सुवेलि, ओमफ्राय असल्टबो खालामो। बिराद माने मा होनो हेरेसमेन्ट होयो आरो जाय मानसिफ्रा गावसोरनाव थानानै मावो बिसोरखौ रुवाथि बादि बाहायो। बिदिनो रायलाबायो, दंखि होलाबायो, खानायाव हमनाबोयो, आथिङाव हमनाबोयो, मा होनो बुयोबो, बिदिनो खालामो आरो बिसोरो। माब्लानिफ्राय मावदोंमोन खामानि? आङो 30 जुननिफ्राय मावदों। 10 दिन ना 11 दिनल'सो जादों, बांद्राय गोबाव जायाखै आं मावनाया। नोंखौबो माबाफोर टाच खालामो? आंखौ टाच खालामदों, उदैयाव टाच खालामदों, मेउथुदों, बिदिनो खालामदों। ओमफ्राय आं बादा होदोंमोन, दा आंखौ दा खालाम बेबायदि होननायाव बे ओरै बुंदों हिन्दीनि,
मुझे नहीं करना है तो मुझे 100 रुपया दे दो हम नहीं करेगा बिदि होननानै बुंदों आरो बियो हिनजावाथ' बालुक जरानि हौवाया राजस्थानी होननानै खोनानो मोन्दों आङो मा नाम हिनजावना बिलोमा गयारि होनो हौवानि नामा हौवाना अमृत तान्स मामोनथाय बावबाय आङो नामखौ टाइटेलखौ जायखिया नामा अमृत तान्सनो हाबा जानाय जायै जोंथ' मिथिया बेखौ जायखिया सिन्दुर थुबा आसानबो गाना आरो बिसोरो बेयाव साबैसे खामानि मावग्राफोर दं खामानि मावग्राफ्रा बिदिनो साबासो दङ साब्रैयानो दङ जोङो बिसोरबो गासैबो सेक्सुवेलि हेरासमेन्ट मोनजोबनाय औ सेक्सुवेलि माबा मोनजोबखानायखा गासिबो बिसोरबो बुंनो हागोन आरो ओमफ्राय नाथाय बिसोरखौ धमकि होना दोनदों आरो दा मा लुबैयो आङो न्याय लुगैयो जोंनि जायगायाव फैनानै मालाय जाथिया बेफोरबायदि खालामनो मोनफैया जों बायदि सिख्लासा उन्दैफोरा बेहाय सेफ नङा बेयाव रावबो दा मावफै आं बेखौल' माबायो आरो एक्सन लानांगौ आइजो माबाफ्रा पाब्लिकफ्रा बेफोरखौ दखाना बन्द जानांगौ औ दखाना बन्द जानांगौ पुलिस थानायाव एफआइआर होदों औ एफआइआर होदों जों एफआइआर हैदों थांदों जाय जाजादों बिसोर थांजोबनानै एफआइआर हैदों आरो मा बुंबावोमोन नोंसोर जोंखौ बिदिनो बुङोमोन माबा नोंसिनि जायगा नङा ओंखाम जानायफोरखौबो जाय थानानै मावदों बिसोरखौ बुङोमोननो ओंखाम जानायफोरखौ गावसोरथ' होनदों भिडिअफ्राव हगारो जोंबोथ' जेनेबा मावग्रा हिसाबै जोंबोथ' भिडिअ नायनानैसो फैयो मोजां माबानानैसो जोंखौ ओरै होननानै बुङो बिसोर जानाय थानाय फ्रिजोब गासिबो फ्रिजोब ओमफ्राय जेब्ला थाफैयो अब्ला मावग्राफ्रा मा खोनानो मोनोखि माइरंखौ सोर बाया जानायखौ सोर जाहोदों नोंनि नमा नोम्फाया जाहोफैयाखै बिदि होननानै बुङो आरो मावग्राफोरखौ आंनाव प्रुफ दंजोबो मानसिफोर जाय मावदों वाट्सएपाव गासिबो कन्टेक्ट खालामहरदों जोंखौ बेफोरबायदि बुंदों होननानै खोन्थाहरजोबदों आरो बेयाव बेसेबांनिफ्राय बेसेबां समसिम खामानि मावनाया सोलिबाय थायो 9:45 जोङो फैयो ओमफ्राय 8टासिम मावो आरो 8टा मोनानि 8टासिम बियो गस्ला दखान हिनजावफोरनि ओमफ्राय जुवेलारिस फानो उन्दैफोरनि सफ्ट टय फानो ओमफ्राय बिदिनो आरो लिप ग्लसारि बा गासिबो हिनजावफोरनि बुस्थु फानजोबो आरो बाहाय मालिका बावनो थायोमोन औ बावनो थायोमोन बिसोरो जिहेतु नोंथाङा जिबायदि अर्डार खालामदों हिनजाव थानायनि सिगाङावबो बेबायदि खालामो नामा बिसोर औ हिनजावनि मेगनावनो खालामो ओमफ्राय जों हिनजावखौ होनो मानो बिदि खालामनांगौ होनबा नोंहा बुंनांगौ जेबो माबा गैया बेयाव बुङो ओमफ्राय बिसोरो होनो हिनजावा आं एडभकेट आंजों माबा जुजिनानै लाब गैया नों आंनिफ्राय गोजौसिन दा थां होननानै बुङो आरो ओमफ्राय जेनेबा जोंथ' बेफोरबायदि खालामजाया जोंबो मावनोसो फैदों जोंबो सिख्लासा उन्दैसा सेफ जानांगौना जोंनि जायगाया बे एडभकेट बा बे मानो हौवाखौ बेफोरबायदि माबा खालामहोनांगौ बेफोरबायदि मानो आखु देखाय होनांगौ एडभकेट बा ल'खौ मिन्थिखानानै मानो बेफोरबायदि हिनजावसाफोरखौ दांहोजोबनांगौ बिसोरो सिङाव सिसि केमेरा दं गासिबो सिसि केमेरा दङ मावग्रानि माबा बारान्दानिफ्रायनो रुम सिङाव जे मावग्रा रुम बेयाव गासिबो दंजोबो आरो ओमफ्राय ओरैजाय गावसोर थाग्रा थियाय गैया आरो लामासिम गासिबो सिसि केमेरा दङ भइसबो खोनाजोबखायो गासिबो खोनाजोबो प्रुफ दङ ना माबा बिबा मोनगोन आरो माने सानफ्रोमबो नोंसोरो माने गोसो गाज्रि बेयाव खामानि मावबाय थानानै दंमोन औ बिदिनो गोसो गाज्रियैनो बुंजायो जों बुंनो हाला रावबो बुंफेराखै नालाय बिसोरो साहस मोननानै बिदिनो खालामबाय थाबाय आं दिनै साहस आंनि गोसोखौ हमथानानै जोंनि जायगायाव मानो बिदि जानांगौ साननानै जोङो बुंबाय आरो माब्लानिफ्राय खुलिदोंमोन बियो खुलिनायाथ' 1 इयारसो जाबाय खोमा आं बेखौथ' मिथिला जायखिया बिदिनो गोबावानो जाबाय 1 इयारसोआनो जाबाय दां जोंनि बड'लेण्डनि राजथावनि क'क्राझाराव गुबुन जायगानिफ्राय आरो गुबुन रायजोनिफ्राय बेयाव बिजनेस खालामफैनाय गोबां मानसिफोर जों दायो नुबाय थादों थिग बेबादिनो नैबे क'क्राझारनि बे बड'लेण्ड गेस्ट हाउसनि अपोजिट बेयाव लिटिल सरजनी नगर होननाय मोनसे माने दखान दङ बे दखाननि बिगोमानि नामखौ जोङो आम्रतान्स राजथगि होननानै मिथिनो मोनदों दा बिथाङा गोबाव समनिफ्रायनो गावनियाव खामानि मावग्रा माखासे आइजोफोर माखासे हिन्जावसा मानसिफोरनि सायाव माखासे मिसबिहेभ गाज्रि आखल गाज्रि बेबहार माने मलेस्टेसन खालामनाय सेक्सुवेल हेरेसमेन्ट खालामनाय बेबायदि खोथाखौ जोङो मैया मिथिनो मोनदों आरो जाय बेबायदि खालामजानाय आइजोफोर हिन्जावसाफोर बिथांमोनहा मैया क'क्राझार पुलिस स्टेशनाव एफआइआर लड्ज खालामनाय जादों दा बेखायनो बिथांखौ जों दिनै बिथांनि दखानाव फैनानै खौरां लाफैदोंमोन नाथाय बिथाङा बे दखानाव दासिम गैया बन्द जानानै दङ दा बेखायनो बेबायदि गाज्रि आखुनि गाज्रि बेबहारनि सासे
माने मालिकखौ जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै बा क'क्राझार बासि हिसाबै मालाबाबो जोङो गनायनो हाया आरो बिसोरबायदि बेबायदि मिसबिहेभ खालामग्रा खुनु मानसिखौ जों मालाबाबो लाय होनाय नङा। जों मिथिगौ बे क'क्राझाराव गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बा गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय गुबुन गुबुन एरियानिफ्राय बेयाव गोबां दखानदारफोर माने दखान खालामफैदों। जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया, बिजनेसखौ बयबो खालामनो हायो जायखि जेरावखि जाया मानो। नाथाय बेबायदि गाज्रि गोसो गाज्रि बेबहारजों जुदि बेयाव सोरबा बिजनेस खालामफैयोब्ला बेखौ जों खुनु पद्धति मालाबाबो जोङो जिल्ला एबसु हिसाबै बा क'क्राझारनि रायजो राजाफ्रा बेखौ मालाबाबो गनायनाय नङा आरो बेखौ जों मालाबाबो लाय होनाय नङा। आरो जोङो जोंनि बर' लाइमोनफोर स्पेसियेलि बर' आइजोफोर हिन्जावसाफ्रा गोबां बेबायदि गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय खालामफैनाय माखासे बिजनेसाव एंगेजमेन्ट जानानै थानायखौ जों नुदों। आरो दाख्लि बावैसो रिसेन्टलि क'क्राझाराव टिटान मोनसे ससमानि दखानावबो बे एखे रोखोमनि मोनसे जाथाय जानानै थांनायखौ जों नुदों बा जों मिथिनो मोनदों। दा ओंखायनो जोंनि आइजोफोरखौ बा जोंनि हिन्जावसाफोरखौ जों खावलायो जाहाथे बेबायदि दुष्कृति मानसिफोरखौ सिनायो, गाज्रि आखुनि मानसिफोरखौ सिनायनानै सोलियो, जोङो बेखौ खावलायगोन। आरो जुदि बे जे राजदगि बिथांखौ एरेस्ट खालामागौमानि जोङो बे जिखिनि बिथांनि लिटिल सर'जनी नगर बे दखानखौ बन्द' खालामनांगौ होननानै जोङो पुलिस प्रशासननिसिम दाबि दिखाङो। बिगोमाखौ जोङो खाथि खालानि मानसिफोरनिफ्राय जों सोंनानै मिथिनाय बादिब्ला बेखौ राजस्थाननि सासे थागिबि राजस्थाननिफ्राय फैनानै बेयाव बिजनेस खालामफैदों होननानै जों मिथिदों। दा राजस्थाननियानो जा गुबुननियानो जा बिजनेस खालामनो फैदों, मोजां मटिभ लानानै मोजां थांखि लानानै खालामनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय दिनैनि बादि जेबादि मोनसे गाज्रि गोसो गाज्रि आखुजों बिजनेसखौ बेयाव खालामनो थांखि लादोंब्ला बियो जोंनि थाखाय सहायथावै मोनसे थासारि बा जोंनि थाखाय बियो मुगैथाव मोनसे माने बाथ्रा जागोन होननानै जोङो नोंथांमोननि सिगाङाव बा नोंथांमोननि गेजेरजों जों बुङो। बिथाङा बर' आइजोखौ जुलि खालामदों होननानै बिथांनि डिटेल्सखौ जों नायबिजिरदों आरो गुबुनफोरनाव जों सोंदों। सासे बर' आइजोखौ हाबा खालामदों होननानै जों मिथिदों। दा जोङो बेखायनो बे गासैबो माने डिटेल्सखौ लानो थाखाय मिथिनो थाखाय बिथांनि बे दखानावनो फैदोंमोन। नाथाय बिथांमोनहा दायो गैया, दखाना बन्द' जानानै दङ। साबैसे बर' हिन्जावसाफोर दंमोन? जोंनि मिथिनायाव साब्रै साबासो बर' आइजोफोर बेयाव खामानि मावबाय थादोंमोन। सासे आइजोआ बांसिनै बेबायदि बिथांनि मिसबिहेभखौ सहायनो हायैयाव मैया क'क्राझार पुलिस स्टेसनाव FIR होनाय जादों।